नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव काराटे गेलेनानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाय अनसारि बसुमतारिया गावनि जोनोम गामियाव सौफैबाय। थांनाय 10 नभेम्बर आरो 14 नभेम्बरनि गेजेराव मेघालय हादरसानि शिलंआव जानानै थांनाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव काराटे गेलेनानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाय अनसारि बसुमतारिया गावनि जोनोम गामियाव सौफैबाय। तामुलपुर जिल्लानि कसुकाता बनिबारि गामिनि बिफा समबार बसुमतारि आरो बिमा फुलमती बसुमतारिनि दुइसिन फिसाजो अनसारि बसुमतारिया नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव काराटे गेलेनानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हाबोदोंमोन। अनसारि बसुमतारिया नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव गेलेजेननायाव बेनो गिबि आरो गिबियावनो ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाय अनसारि बसुमतारिजों लोगोसे जोनोमगिरि बिमा बिफाखौबो बड'लेण्ड काराटे एस'सिएशन, ट्रेडिशनेल सटकाई एस'सिएशन, बाक्सा जिल्ला काराटे एस'सिएशन, तामुलपुर काराटे एकाडेमी, धारुकुसी काराटे एकाडेमी, दारुकुसी दखरा एबसु, तामुलपुर दखरा एबसु, कसुकाता काराटे एकाडेमी आरो गामि आफाद जथायै नखराव बरायफैयो। खुलुमबाय, आंनि मुङा अनसारि बसुमतारि। जोंहा बाबानि मुङा जादों समबार बसुमतारि, आइनि मुङा फुलमती बसुमतारि। गामिया कसुकाता बनिबारि। मा जिल्ला? दा तामुलपुर। मानो आं नर्थ इस्ट अलिम्पिकखौ गेलेनानै जोबोर मोजां मोनदों। आगोलाव गेलेफेरबायमोन नामा? आगोलाव खनसे गेलेदोंमोन बहा गेलेदों? गुवाहाटियाव। दा देरहानानै बहा दा मेघालय शिलं। थार्ड प्राइज। मोजां मोनदों। जायाखै। जोंनि गासैबो सार। मा नाम नोंनि फोरोंगिरि नामा? अर्गिन सरगियारि। गासैबो जोंनि क्लाबनि सार। निजोम बसुमतारि, ओमफ्राय मनज सार। आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर बावबाय आङो, जाहाथे सारमोना आंखौ बे गेम गेलेनायाव मदद होनायनि थाखाय। आंथ' आरो जेबो बुंनो रोङा, फंसे बुंनानै दोनसै। थारमाने आं मोजां, आं हाजिरा मावो। हाजिरा मावनानै ओमफ्राय आरो बेफारबो हमो मालाबा मालाबा। सबजि बेयो 3 नम्बर। दुइसिन। बेखौ खेला गेलेनो हगार हरनायाव रांखान्थिनि आंखाल गोलैदोंमोन नामा? आंखाल गोलैदोंमोन, दंफां फानना हरनायसै आङो। सोरनिफ्रायबा मदद मोनदों नामा? एसे एनै गैया, मोनाखै। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे एस'सिएशन जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौनो बुंगोन। आं बाक्साल' नङा, खारन जोंनि बिटिसि एरियायाव इयो गार्लस हिसाबै फार्स्ट टाइम हिस्ट्रि हिसाबै रेकर्ड जाना थालांगोन। दिनैसिम काराटे होननाय इभेन्टआवनो माने बिदि नर्थ इस्ट गेम्स, नर्थ इस्ट अलिम्पिकआव मेडेल मोननाय सासेबो गैखाया। बेखायनो आं बुंगोन, आङो बे दिनै जिखिनि मेडेल मोनबोदो, बे ब्रन्ज मेडेल, बेयो जारिमिन हिसाबै खदाय जाना थागोन। आरो साबेसे बाहागो लायदोंमोन नोंथांनि एस'सिएशन? बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जानानै गेलेनायाव सासेयानोल'खा सिलेक्सन मोननाया, ओमफ्राय सासेल' थांदो, सासेयानो मेडेल लाना फैखादों। उननि समाव मा बुंनो सानो उननि फरायसा बा उननि थाखायथ' माने दा पुरा रेडि जाना दंखायो, खारन बे फार्स्ट नालाय। आरो नेक्स्ट जिखिनि फैगासिनो दं बेनि थाखायथ' माने पुरा प्रिपारेसना रेडि जाना दंखायो, खारन बे फार्स्टमोन। आरो जोंनि एरियायाव काराटे इमान डेभेलप आरो फेसिलिटिजों माने ट्रेनिं मोनखायाखैमोन ना, बेनि थाखाय इमानबो माने माबा जाना गैखायामोन। थ' जिखिनि माबानाय दङ, गावनि नाजानायजों लाबजों जोंबो जिखिनि हायो हेल्प होनायजों लाबोदो, माने मोजां रिजाल्ट खालामदो, ओमफ्राय मोजां सिलेक्सन जानानै निजे मोजां रिजाल्ट लाना फैदो आरो। बिथांनि गेम गेलेनो थांनायाव माबाफोर फाइनान्सियेलि उइक जादोंमोन नामा? फाइनान्सियेलाथ' हेल्प जाखायो, माबा जाखायो, प्रब्लेम जाखायोआनो जा। खारन जिखिनि दा नोंथांमोना नुगोन दा, खारन जिखिनि प्लेयार्स गेलेयो दा, जिखिनि गेलेबाय दङ, एकदम माने हाजिरा मावना जानाय न'खरनिफ्रायनो गेलेखायो। आंबो सासे गेलेगिरि सेम बिदिनो। बेखायनो जायो, जोंथ' कुवालिटि थानांगोन, जेरै मा होनो पारफरमेन्स। जों प्रेक्टिसखौ जों खदाय निजिनि सायाव बिसाग मोनसे थानांगोन, जों प्रेक्टिस खालामनांगोन फार्स्ट टाइम। निजिनि टेलेन्ट आरो प्रेक्टिसखौ जों खदाय लाखिग्रोनांगोन, खिन्थु जोंनो अब्लाबो बेनि गेजेरजों जोंनो सापर्टिं नांगौ। जों सापर्टिं आरो निजिनि नाजानायखौ जों लोगोसे जों सापर्टिं मोनोबा थाबैनो बुहुत माने आवगायलांनो हायो। थ' बेबो आं मोनथिनायाव बिथाङाबो माने सापर्टिं मोनदो, जोंनिनो गाहाय बिटिसिनि मानगोनां CM सारनिफ्रायबो। थ' बेफोरबायदि जुदि टेलेन्ट थानाय मानसिफोरखौ जुदि बिदि सापर्टिं होनानै जुदि माबा हेल्प होनो हायोबाथ' माने बहुत गोजोनथाव खौरां। आरो माने रिजाल्टआ बहुत आपग्रेड जाबोबाय थागोन, खारन ड्रेस गैयामोन, ड्रेसनि थाखाय आरो इकुइपमेन्ट्सफोरनि थाखाय जुदि
बायनो थाखाय एमाउन्ट हरदो जिखिनि एमाउन्ट बेफोरनि थाखायथ' आरो बुंस' हायो माने साबायखर सिएम सार हरदो जोबोद खुसि नांदो आरो जोबोद गोजोननाय मोनदो जे जोंनि एसोसिएसननि जानानै बिथां आनसारिया जि मेडेल देरहाना लाबोबाय बे जोंनि आसामनि लोगोसे बिटिसिनि बिराद गोग्गाथाव मानो होनबा बेफोरबायदि गेमाव मेडेल देरहाना लाबोनाया बिराद माने गोदोर आरो मोजां माने माबा आरो साइन आरो बेखौ जोंनो बुङो जोंनि फारसे जिखिनि एसोसिएसन बेखौ जों एसोसिएसना जास्ट फर सिलेक्सन खालामो बै टिमखौ जोंनि आसाम अलिम्पिकआसो फथायहरो नालाय आसाम अलिम्पिकनिफ्राय बेयाव जोंनिया काराटे इभेन्टल' जायाखै बे स्पर्ट्स बेयाव नर्थ इस्टआव बेयाव गोबां माने स्पर्ट्सआबो जादोंमोन बेबायदिनो जोंनि काराटे इभेन्टआव बिथां आनसारिया जिबायदि गेलेनानै मोजां नांदो बेखौ बिराद बे माबायाव आं मोनसेल' खावलायगोन जोंनि गार्जेनफोरखौ माने जिबिलाक दा गथ'फोरा फरायनाय लोगोसेयाव गावनि देहाखौबो मोजाङै लाखिनो थाखाय एसेबाबो गेलेनो नाजानांगौ आरो गार्जेनफोराबो उत्साह खालामनांगौ आं बेखौनो लुगैयो मानो होनबा दानि जुगाव जि जों जाथाय नुनो मोनबाय थादो माने उन्दै उन्दै गथ'फोरानो बायदिसिना ड्राग्स बा जौ लोंनाय बायदिसिना जों नुयो मोनो जों जुदि बेफोरबायदि खेलाव जुदि बेस्थ' खालामना लाखिहोनो हायो जोंनि गथ'फोरखौ निस्सय जोंनि गथ'फोरा देहानि लोगोसेयाव गाव जायगानि लोगोसे हादोरनिनो नाम खामायगोन होननानै आं सानो मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन